माखौथो नायबाय थाखो आदै गावबुरा? नैबेखौ नायदों आं गियान सोरां बिथांखि एडब ए स्कुल प्रग्राम मा जिनिस बेलाय मास्टार बाबु? आंबो बिनि सोमोन्दै जेबोखौनो मिथियाखै आदै। नै बिदिसो नोंबो मिथिया होनब्ला? आच्छा आच्छा बे जिहं पाहं फरायसालियाव फरायनानै जोंनि फिसाफ्राखि लेखा रोंबावगोन बे? ना फरायसालियाव थोजासे फोरोंगिरियानो दङ, ना थाखो खथायाव जिरायनो बेन्च डेस्कआनो दं, ना दरजा खिरखिफ्रानो दं? फरायसालिखौनो माबा मोसौ गलिफोर बायदिसो मोनलायलांबाय आं। बेबादिजोंखि जोंनि फिसाफोरखौ मानसि दानो हाबावगोन बे सार? मानसि दानाया जों बयनिबो बिबान, बेखौ जों रावबो हारसिङै हाया आदै। सरकारनिफ्राय लानानै बिमा बिफा, फोरोंगिरि आरो जोंनि समाजनि थासारि फारफ्रोमथिंबो ज' जानानैसो जों सासे गथ'नि इयुन जोलैखौ दालांनो हायो। आंहाबो दुखु दं आदै, बेफोरबायदि सोलां बोलां थासारियाव सासे गथ'नि इयुन जोलैखौ माबोरै दालांनो हागोन? नाथाय माथो खालामनो आदै, सरकारानो जुदि गोसो गैयाब्ला? नङा नङा, बाथ्राया बेबायदि नङा। सरकारा गोसो गैया नङा, गोसो दङ। आरो गोसो थानायखायनोथ' बे बारनि बिटिआर सरकारा नैबे गियान सोरां बिथांखि एडब ए स्कुल प्रग्राम बेफोरबायदि हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय आखायाव लादों। बेखौ नायगासिनो जोंबो, नाथाय जेबोखौनो बुजि मोनाखै माथो। गियान सोरां बिथांखि एडब ए स्कुल प्रग्राम माने मा? बिनि थांखिफोरा मा मा? मोजाङै बुजायनानै खोन्थानो हागोन ना सार? दे बिदिब्ला खोनासं, खिन्थागासिनो दं आं। बेयो जाहैबाय जोंनि बिटिआर हालामनि सिङाव थानाय फरायसालिफोराव गुन गोनां सोलोंथाइ होनाय आरो जोंनि फरायसालिफोरनि इनफ्रास्ट्राक्चारफोरखौ जौगाखांहोनायनि थाखाय जोंनि बिटिआर सरकारा लानाय मोनसे मावबिथांखि। जाय बिथांखिनि दारै जोंनि बिटिआर सरकारा बिटिआर हालामनि सिङाव थानाय 5500निबो बांसिन फरायसालिफोरखौ फैगौ 4 बोसोरनि गेजेरावहाय नैबे गियान सोरां बिथांखि एडब ए स्कुल प्रग्राम बेफोरबायदि हाबाफारिनि गेजेरजों मडेल फरायसालिसिम गुस्लाय होनाय जागोन। गिबि गिबियाव 2023 मायथाइनि गेजेराव गासै 500 फरायसालिफोरखौ खांगिरिफोरनि दारै खांहोनाय जागोन। थामहिनबा बड'लेण्ड हालामनि फरायसालिफोरावहाय गुन गोनां सोलोंथाइ होनाय आरो इनफ्रास्ट्राक्चार जौगाहोनायनि थांखिजों मोजाङै गसंथानो हानाय सुबुंफोरा बड'लेण्ड फरायसालि नाजावनाय बिथांखिनि फरायसालिफोरखौ खांनानै लागोन। फरायसालि खांनानै लागोन माने? थारमाने फरायसालिफोरावहाय गुन गोनां सोलोंथाइ होनाय आरो इनफ्रास्ट्राक्चार जौगाखांहोनायनि थांखिजों बिटिआर हालामनि सिङाव थानाय मोजाङै गसंथानो हानाय सुबुंफोरनि दारै बड'लेण्ड फरायसालि आजावनाय माव बिथांखिनि गेजेरजों फरायसालिफोरनि जेंनाफोरखौ सुस्रांनायनि थांखि लागोन। बिनि दारै फरायसालिनि जेंनाफोर जेरै फरायसालियाव नांगौ रोखोमनि फोरोंगिरिफोर गैयै, बायला जिला फरायसालि न', गेग्रेब गेथेब डेस्क बेन्च, मोब्लिब आरो फांखा गैयै, मोजां खिखरसालि गैयै, गोग्गो लोंग्रा दै गैयै, सानजौफुनि ओंखाम जानो थाखाय आलादा न' गैयै, फरायसालिनि सोरगिदिं सिमा बेरा गैयै, फरायसालिखौ समायना खालामनो थाखाय बिबार बागान गैयै बायदि बायदि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय फरायसालि खांगिरिफोरा बिबान रुजुननानै लागोन। हाब, बिदिब्लाथ' बियो जोबोद रंजाथाव खौरां आदै। जोंनि बिटिआर सरकारादि बेफोरबायदि बिथांखि लादों, बेखौ दिनैसो मोजां बुजि मोनबाय आङो। नंगौ। बिदिब्लाथ' जोंनि बिटिआर सरकारनि मावनां थांखिखौ जाफुंसार होनोब्ला जों गासिबो थाखोनि रायजोफ्रानो हेफाजाब होलायनांगोन। अब्लासो जोंनि सरकारनि मावनां थांखिखौ जाफुंसार होनो हागोन आरो जोंनि फिसा फिसौफ्रा मोजां गुन गोनां सोलोंथाइ मोननो हागोन। अब्ला फै जों हारि राव धोरोम मुगैलायाजासे बयबो ज' जालायनानै बे बिटिआर सरकारनि बड'लेण्ड फरायसालि आजावनाय माव बिथांखिखौ बयबो मदद होलायनानै सोलोंथाइनि मानदान्दाखौ जौगाखां होनानै फिसा फिसौफोरनि गोजों इयुन दानायाव हेफाजाब होलांनि। আমাৰ বিটিআৰ চৰকাৰে যেটো আমাৰ জ্ঞান চৰাং বিথাংখি বুলি আমি যোৱা বছৰ এনাউন্স কৰিছিলোঁ আমাৰ ষ্টুডেণ্টসকলক বিভিন্ন ইনষ্টিটিউচনক হেল্প কৰাৰ কাৰণে এই জ্ঞান চৰাং বিথাংখিৰ আণ্ডাৰতে এটা স্কুল এডাপশ্যন প্ৰগ্ৰাম আমি আৰম্ভ কৰিছোঁ। ইয়াৰ মূল উদ্দেশ্য হৈছে যে বড়োলেণ্ড অঞ্চলত যিমানখিনি প্ৰাইমাৰী সেকেন্ডাৰী হায়াৰ সেকেন্ডাৰী কলেজ যিমানখিনি ইনষ্টিটিউচন আছে তাত যাতে গুণগত শিক্ষা আমি আনিব পাৰোঁ। আমাৰ প্ৰত্যেকজন ছাত্ৰ ছাত্ৰী যিয়ে নেকি স্কুললৈ আহে তেখেতসকলে স্কুল কলেজৰ পৰা ওলাই যোৱা সময়ত যাতে ভাল এডুকেশ্যন লৈ যাব পাৰে। ইয়াৰ কাৰণে আমি এডুকেশ্যনেল ইনষ্টিটিউচনৰ ইনফ্ৰাষ্ট্ৰাকচাৰ, এডুকেশ্যনেল ইনষ্টিটিউচনৰ একাডেমিক্স, ইনচাইড এণ্ড আউটচাইড যেটো এনভাইৰনমেণ্ট
সাৰাউণ্ডিং ছ'চাইটিৰ যিটো এনভাইৰনমেণ্ট আৰু ষ্টুডেণ্টসকলক স্কুল কলেজত পঢ়ি থকা সময়ত যিখিনি কাউন্সিলিং বা বিভিন্ন ছাপৰ্ট এণ্ড গাইডেন্স লাগে সেইখিনি প্ৰভাইড কৰা ইয়াৰ লগতে স্কুল কলেজ এৰাৰ পিছতো কিছুমান গাইডেন্স তেখেতসকলক লাগে সেইখিনি প্ৰভাইড কৰাৰ কাৰণে এই স্কুল এডাপশ্যন প্ৰগ্ৰামটো আৰম্ভ কৰা হৈছে আৰু ইয়াত বিভিন্ন ব্যক্তিসকলে যিসকলে গভৰ্ণমেণ্ট অফিচাৰো হ'ব পাৰে বিজনেছমেনো হ'ব পাৰে পলিটিচিয়ানো হ'ব পাৰে এনি ফিল্ডত কাম কৰি থকা মানুহবিলাকে খেতিয়কো হ'ব পাৰে এণ্টাৰপ্ৰিনাৰো হ'ব পাৰে তেখেতসকলে এখন স্কুল এডাপশ্যন কৰিব অলৰেডি 1000 স্কুল এডাপশ্যন কৰা হ'ল আৰু তেখেতসকলে নিজৰ এডাপ্ট কৰা স্কুলত গৈ পেলাই তেখেতসকলে স্কুলৰ শিক্ষকসকলক ছাত্ৰ ছাত্ৰীসকলক SMDC SMC সকলোকে খবৰ লৈ পেলাই তাত কেনেকৈ এডুকেশ্যনটো ঠিক হ'ব লাগে কোৱালিটি হ'ব লাগে ইয়াৰ বিভিন্ন কামবিলাক তেখেতসকলে কৰি আছে মই বহুত আনন্দিত কি BTR গভৰ্ণমেণ্টৰ আণ্ডাৰত এই মিছনটো বহুত ভালকৈ চলিছে আৰু ইয়াত আমাৰ কমল সিং নাৰ্জাৰী ইয়াত চেয়াৰমেন দায়িত্ব লৈ পেলাই আমাৰ যিখিনি ইয়াত আমাৰ বিভাগীয় কৰ্তৃপক্ষ দায়িত্ব লৈ পেলাই কাম কৰি আছে খুব চিনচিয়াৰলি তেখেতসকলে কাম কৰি আছে আৰু আমি আশা ৰাখিছোঁ বহুত কম দিনৰ ভিতৰতে বড়োলেণ্ডৰ এডুকেশ্যন চিনাৰিঅ'টো চেঞ্জ হ'ব আৰু প্ৰত্যেকটো ইনষ্টিটিউশ্যনে কোৱালিটি এডুকেশ্যন দিবলৈ সক্ষম হ'ব এই মিছনটোৰ ছাকচেছ সকলো দিশৰ পৰা ছাকচেছটো মই কামনা কৰিছোঁ ধন্যবাদ